मा बुंबावनो UPPL नि बिजाथिफोर गासैबो माने जेन्नायखौ नुहुरखाबाय जानांगौ बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि BPF खौ मोजां मोननानै सापर्ट खालायनो फैनाय दोहौखौ नुनानैनो नंबां जाबां बखिलागासिनो दङ। रन्जन दैमारि सार बिथांखौबो थांनाय 5 बोसोराव जेलनिफ्राय बख'नांगौ मालाब्लाबो फंसेबो बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोना। रन्जन दैमारि सार बिथाङाबो जेलावनो दङमोन आरो जिहेतु एक्स NDF बे आदामोनखौनो लानानै सुक्ति खालायखानाय BTR गभर्नमेन्टआ फंसेबो एक्स NDF बे आदामोननि रिहेबिलिटेशननि नामावहाय जा अनसुंथाइफोर होनांगौमोन बेखौ होआखै। दिनैसिम फैयै फैयै जोंनि केम्पेना लास्ट जाफैबाय। दा बे हिसाबै जों गोबां जायगायाव माने बेरायनानै जोङो मिन्थिबाय माने गोबां रायजो राजाफ्रानो BPF खौ बे बारावहाय सापर्ट खालायनायखौ जोङो नुनो मोनदों। जायफोरा गोबां माने UPPL आवबो दङमोन बिथांमोनाबो दिनैहाय माने जोंनि BPF पार्टिया जा माने मोजां माखासे जेरै युथ्सफोरनि थाखाय मोजां इनिशिएटिभ लादों, वुमेन डेभेलपमेन्टनि थाखाय जा खामानि मावनो लादों बेफोरखौ गासैखौबो माने रायजो राजाफ्रा माने मोनथिनानै बुजिनो मोननानै दा BPF पार्टिखौनो सापर्ट खालायनो थाखाय फैदों। UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि सार बिथाङा माने बिथाङाहाय दिनैहाय सासे आइजोखौ सनमान होनो रोङाखै बेबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों। अब्ला जोंनि माने माबोरैहाय बे भट मोननो देरहागोन मालाबाबो बे जानो हाखाया आरो बेबायदि बिजाथिनो बेबायदि केन्डिडेटनो सोरबा जोंनि हिन्जाव आइजो माहारिया भट होगोन बियो माने होनाय नङा बेनो रावबो। दिपेन बर' सार बिथाङा जेलानाखि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोबाय थादों बिथांखौ जोङो सनमान होयो। किन्तु बिथाङा जेलानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव प्रेसिडेन्ट महरै खामानि मावदोंमोन बिथाङा बे समावहाय गावसोरजोंनो गोलाव सम थानानै खामानि मावबोखानाय प्रमद बर' सार बिथां जाय BTC नि चिफ जादोंमोन 5 बोसोराव बिथांखौ फंसेबो जोंनि जाथिनि जानानै खोथा माने खावलायाखै बुंहराखै। जेलानाखि रन्जन दैमारि सार बिथाङाबो जेलावनो दङमोन आरो जिहेतु एक्स NDF बे आदामोनखौनो लानानै सुक्ति खालायखानाय BTR गभर्नमेन्टआ फंसेबो एक्स NDF बे आदामोननि रिहेबिलिटेशननि नामावहाय जा अनसुंथाइफोर होनांगौमोन बेखौ होआखै। आरोबाव रन्जन दैमारि सार बिथांखौबो थांनाय 5 बोसोराव जेलनिफ्राय बख'नांगौ मालाब्लाबो फंसेबो बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनाखै। दा नंखाय बाखायै 125 बिल एमेन्डमेन्टनि खोथा बुंबाय थादों। इन्टारिम गभर्नमेन्ट जायोबा सारखौ जेलनिफ्राय रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय बख'नानै BTC नि चिफ बानायनो जुदि थारैनो बिथांमोनाहाय जेलनिफ्राय बख'ग्रामोनब्ला बे 5 बोसोरावनो दिपेन बर' सार बिथांमोना खावलायगौमोन जे जोंनि रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय जोंहा माने बख'नानै लाबोनांसिगौ होननानै खावलायगौमोन। थारैनो दिनैनि दिनाव UPPL नि बिजाथिफोरखौ मा बुंनो सानगोन? मा बुंबावनो UPPL नि बिजाथिफोर गासैबो माने जेन्नायखौ नुहुरखाबाय जानांगौ बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि BPF खौ मोजां मोननानै सापर्ट खालायनो फैनाय दोहौखौ नुनानैनो नंबां जाबां बखिलागासिनो दङ। खर' एम्फौ माने अरजोबनाय बायदि माने गोबां जाहाथा खोथा बुंगासिनो दङ। जोंनि एखमबा जोंनि आइजोफोरखौ गाज्रियै बुंनानै स्लें वर्ड्स बाहायनानै माने लासिं सिं खालायनाय आरो गोबां जोंनि केन्डिडेट्सफोरखौहाय बिदिनो नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै गाज्रि